Hello guys, carnival haide जोङो लोगोनि दुखानाव हाबफैदों मालाय बुस्थु बाय मास्क बायबाय गगा मोनदो थिना नाङो थांफिनबाय इउटुबाव जों दा माहादो ट्राइबेल विन रेस्टुरेन्टआव ओइयाव कार्निभाल जागोन इयाव हांगोन जोङो दायो जाबाय हादों मैयानिफ्राय मैया 22 दिनै 23 दिनै 22नियाव थांगोन आरो जोङो दायो डिजे मोसाना फैनोसै ओमफ्राय दायो माने लोगोफोर नेगासिनो जोङो ओमफ्राय लोगो नांदों दोनबाय हायो ट्राइबेल रेस्टुरेन्टआव दसे ओरैनो थाबायथ'दों लोगोआ भबानि हेलौ ब्लार जाजोब्बाय जा मोजां जिरायनो आराम नोंनि रेस्टुरेन्टनि डिटेल्स होना हो दे लग खालामदों लग खालामनानै सुप गुदुं आराम जायो दा ने आंनिया ब्लार जायो दा बुंगोन दा लेंहरगोन सिमां नोंखौ चिकेन तुपका गुदुं गुदुं थान्दायाव Reels apa nak? Kan isin bawa. Cinca